Jai Shonani Limani Nơi age laugini Nơi age bizdani फंबायमोन बैसागो बोथोरा सफैलायबाय नालाय बन सिननायनिफ्राय सैमा अरलाय होनायालागै खामानिफोर सोलिलायसिगोनानो औलै आदा बेफोरबायदि बोथोराव दाहोनाफोरासो बांसिन खस्थ' जानांगौ जायो औलै दाहोनाफोरनि जिउआलाय बेबादिनोसै उन्दै समाव बिफाया फरायनो लानो थिननायाव फरायासै नालाय दा बुदोलालायनाय बन सिनांदों बे सुवाद माहाजोना दासिमबो साहा लाबोदिया आरो बियो फिसाजोखौ सानसेबो दुब्लियावनो लाबोफाया नंगौना फंबायमोन नंगौ बुजिनांगोन हनै आदा बिफा फिसा सानैबो सफैबाय Ai Robi थाखौ दासो हारि मोनदों बेथा मोसौफोर आंनि फिसाजोनि सायाव नोजोर होबावोब्ला आरो खोनासं नोंसोरनि बेथना गाबोन लांफैद' फिसाजोफोरखौ मोजां जोनोम होनानै ला बेफोरखौ मा दोनदो थुदोहाय नोंसोरखौ बेथाफोर फंबायमोन फिसाजोआथ' मोजांथारमोन नाथाय मानो राव होआ जाखो जियानो जा गाबोनसो बोरायखौ हलियाव दांथारनांगौ आदा लागायनांगौ फंबायमोन माहाजोनाथ' आंनो रांखौ बाहायल' हरबायलै दिनैथ' हलि बे लामाजों फैयोबा गैला थांगोन ना फंबायमोन नंगौ आदा
हनै आदा बोरै बोरायखो आया मा खालामनायदों नोंसोर आया आगोलनि मा खालामनायदोंलै बिसोरलाय हंगारलै आया सोमोन्दोना बोराय आया मा खालामनायदों नोंसोरो हंगार बोरायखो हामा जोंनो फैसा खम हरग्रा आया आइदि दांथाखो फावखाखो लालालालानै हंगार हामालै गोदोर मानसिखौ बिदि खालामनो मोना आया मा खामारनायदों नोंसोर आंखौलाय हंगारलै मोना हामालै हामालै गेदेर मानसिखौ बिदि खालामनो मोना मा खामारनायदों नोंसोरो हंगारलै हंगार हामालै मा खामारनायदों नोंसोरो आंखौ आया मा खामारनायदोंलै आया मा खामारनायदोंलै नोंसोरलाय आंखौलाय गोदोर मानसिखौ बिदि खालामनो मोना आया मोखांखो मा खामारनायदों मा खालामनायदों नोंसोरो मा खामारदों आंखौ आया हामालै आया आया मा खामारखो मोना बोराय मानसिखौ बिदि खालामो नामा आया हामालै ओइ मा गल'ल' नायबाय थाखो नोंसोर बेखौ मोननो लुबैदों बियो बबिसो बबि मा बुंखोलै बे बोराया बबि गोरबोआ नोंखौल'